खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 23 अक्ट'बर 2023 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां बहानिफ्रायबो मोजां खौरां फैनोबो हागौ जेरावबो जाफुंसारगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौबो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ देहाया मोजाङै थागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आयाबो बांनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गुबुननिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै मावफुंजानो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोआव रमान्टिक साननायबो फैगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अननानै फैगोन समाजावबो मान होजागोन गोसोनि बोलोआ दिनै बांनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन लाइमोनफ्रा जोबोर मोजां खौरां मोननोबो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खरावबो दिनै अनलायनाय फैगोन समाजाव लोगो लेवा बांगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ समाजाव मान मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गलाय गुजाय मोनगोन गोसोआव नेगेटिभ साननायबो फैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन माबा नङा माबा मोनसे हेंथाबो फैनो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ समाजाव मान मोनगोन गुबुननि गोसोखौ नाथाय बोनो गोब्राब जागोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गोसोआ दिनै जोबोर आला खालाबो जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ सोरजोंबा बाख्नायजागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर गलाय गुजाय मोनगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गगा बायदिसिनाजों खस्थ' मोननांनोबो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ समाजाव मानहानि जानांनोबो हागौ
रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानोबो हागौ। गोदान थांखि लानो रोंनाय नङा। सेंग्रा सिख्लाफोरा दिनै जोबोर आला खाला जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां, पजिटिभ एनार्जि गोहोम गोग्लैगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनाय गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननायबो फैनो हागौ। मावनो हानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। न'खराव अननानै फैगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ, अब्लाबो नाथाय पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिकबो जानो हागौ। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानोबो हागौ। गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। मावनो हानाय खामानिखौ माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ आरो जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफोरा दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थानांनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गोदान खामानिखौ आखाइ होजेननो हागोन। बिमा बिफानिफ्राय थोजासे अननाय आरिफोरखौ मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोबां रोखोमनि जेंनाखौ दिनै सुस्रांनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सेंग्रा सिख्लाफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुनजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव दिनै अननानै फैगोन। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।